लोगोफोर नै खैनाया नै मा जाबाय बाबारे हिनजाव गोदाना मा जाबाय दालाय मासे रकले बिबारसो बिहामजो मासे रकले बर लेभेलफोर दिनै गोदान भिडिअ लोगोफोर नै खानाय सिनबाय गुरुब खुंगुरा साफा जाबाय हाबायाव सिननाय आरोना हाबानि उनाव दिनैसो खानाय सिनखादो माने दिनै गस्ला गोदान लंपेन्ट गोदान माने लोगोफोर नोंथांमोन आं मोनसे सारप्राइज होनायदों माने लोगोफोर सारप्राइजआनो जाबाय जोङो मोनसे लोगोफोर ट्रिप थांगासिनो ट्रिप हाबानि उनाव आरोना बडि एक्सारसाइज लोगोफोर बेनि थाखाय दे बेनि थाखाय लोगोफोर गस्ला नि गस्लाखौलाय मोनखादोंमोन नालाय हाबायावनो गिफ्ट मोनखानाय ओमफ्राय लंपेन्टखौ मिया बायबाय बेजों लोगोसे जा माने मुनुनि जेखि जाया जेकेट गैया बेहा मोजां जेकेट गैया थ' बेनिखाय बिनि थाखाय जेकेट बायगोन मानोना जों थांसै लोगोफोर मोनसे बहुत गोजौ जायगायाव माने जेखि जाया बरफ थानाय जागौबाय आरो ना माने माइनास टेम्पारेचार बेनि थाखाय बिनो लंपेन्ट नांगोन जुथा नांगोन जेकेट नांगोन थ' बिनि थाखाय लोगोफोर दायो जों थांगासिनो टंलायाव खरस खालामनो थाखाय ओमफ्राय गुदुंलै सान्दुंआव थानो हाथारा थ' नै बिनि थाखाय लोगोफोर दे दायो जों थांगासिनो टंला ओमफ्राय दायो जोंजों थाफागोन जोंहा मिता आरो बिनि जानो गोनां मिथिनि थ' लोगोफोर दसे उनाव देखायगासिनो दं दे लोगोफोर माने थांनाय भिडिअआव माने आङो देखायदोंमोन ना माने उसुरगा जि फाननाय मानेथ' बारा फानखाया लोगोफोर माने खाथिनिफोरा नै आबैमोना गामिनि हाबाखाना बेनिखाय एसे लांनोलै गोजानाव थांनो हायाना बिसोरो होमब्ला जोंनि खाथियाव टाउना जोंनि 7 किल'मिटार 10 किल'मिटार गोजानाव थ' थांनो हाया बेनिखाय जानावनो माने लांफानाय जादोंमोन आरो थ' बेखौ आं एसे क्लिप होदोंमोन नोंथांमोना माने बहुत फाना होनना बुंदों आरो थ' थिगानो नंगौ देलाय बाथ्राया जेखि जाया गिफ्ट मोननाय बुस्थुखौ फाननो मोना थ' लोगोफोर आं फानला दे गोरोन्थि जालाङो मानसिनियाव स्टार्ट अफ भिडिअ नैजों थांगासिनो जों नै मनुजों आंजों गस्ला लंपेन्ट सला जेकेट पुरा जुता पुरा माइनास टेम्पारेचारनि थाखाय पुरा रेडि जानो थाखाय आरोना मानोना जों थांगासिनो दायो गाबोनाव सबनाय थांगासिनो लोगोफोर 15,000 फिट गोजौआव नोंथांमोना गेस खालामबानो जाबाय दे मा जागोन बियो आं बुंथारला लोगोफोर दे आङो गाबोन नङाबा सबनाया माला थांनाय जायो नोंथांमोननो जायगाखौ रिभिल खालामगोन आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना दिनै गेस खालामबानो जाबाय मा जागा जागोन बियो 15,000 फुट गोजौ बे लास्ट पुरा चाइना बर्डार आरोना जाय मिथिगोन ट्रेभेल खालामो नोंथांमोना एसेयाव मिथिगोन नङा होमबा थ' लोगोफोरा फार्स्ट थांदोंमोन आङो पास हिसाबै सेला पास बिनिफ्राय नेक्स्ट पास थांबाय आं नाथुला पास थ' नैबे थार्ड पास जागोन आरोना थ' बेबायदि आरो थ' लोगोफोर लेट्स स्टार्ट अ भिडिअ अके थ' लोगोफोर जाय ट्रेभेलाव इन्टारेस्टेड आं बायदि नोंथांमोना थाबाय थानो हागोन नोंथांमोना लोगोफोर मोजाङै नायबानो जाबाय मोजाङै गोसो होनानै नायबानो जाबाय दिनैनिफ्राय लोगोफोर मोनसे सिरिस मोनसे बेरायनाय लोगोफोर सिरिस 10थासो भिडिअ बेरायनायाव फैगोन आरोना थ' सापर्ट खालामबानो जाबाय भिडिअ दे थ' निजा दोङो नै आंनि उदार हा जुथा गानाखै जुथा गाननोसै नेगासिनो माबामोनखौ मिथिनि नै जाने लोगोफोर नै साफोर लामाफोराव लोगो मोनदों माथो होबानो जाबाय दे साहा हरबानो जाबाय गय जाहो हरबानो जाबाय साहा लोंबानो जायो मुनो औ दायो ओंखारबाय मुनो मा माबागोन दिनै जेकेटखौ मोनगोन ना मोनला जेकेट मोनाबाथाय बमदिलसो लानांसिगोन जेकेटखौ बमदिला माने जेखि जाया दासान्दि माने सिजन थांबायना जोंनियाबो दासान्दि मार्चआव आरो जेकेटफोरखौ माने बिसोरो रिटार्न खालामो दखानिफोरा थ' बेनिखाय मोनाबा जों पुरा हाजो एरियावनो बिदि सेरगावनाव बमदिलाफोरावनो बायनांगोन आरो बमदिला बुंखाबाय आं जा खिथायाखैमोन आरो माबा जा खिथाला बमदिलायालाय खाथियावसो नङा होमबा जों थांगोन गोजौआव मारै थांगोन नोंथांमोना गेस खालामबानो जाबाय आरो ना बहुत जागा दङ नङा होमबा ना एखे नङा थ' लोगोफोरनि पुरा नैबे जाबाय जोंनिया बि बयस बिथाङा होनाय दख'ना समायदों लोगोफोर दे एसे खोन्थाहरबानो जाबाय दे मा दिनै नों खानाय खादो दे दुलुर थाबायनाय मासे लोगोफोर नै आंनि हेलमेटनि अबस्थाखौ नाय नै पुरा बोरायजोब्बाय आरो ना मथा मथि 3 इयार्ससो सालायबाय आं बे हेलमेटखौ एक्जरखौ थ' सोलायनायनि सम जाबायमोन खिन्थु बाजेटआ बारा मिलायासै नैबे ट्रिपआव थ' बेनिखायनो सोलायनो हाथ'ला आरो ओरैबायदि आरो दा गस्ला लंपेन्ट बायनायफोराव दा खरस जागोन मथा मथि आरो आंनि लंपेन्ट बायना बिराद खरस दङ आरो ना आरो जेखि जाया ट्रिपआवथ' एसे आरो सेफटिनि थाखाय एसे लांनो जायो नङा होमबा एसे इमारजेन्सिनि थाखाय बेनिखाय बारा मिलायला बायदि साननानै बायथ'वासै आरो हेलमेटखौ अके लेट्स गो दुलुर फैनायनि दायो ओंखारलांसै जोङो ओमफ्राय नै जोंहानि माने पार'सि खासे जालायसिगोन आरो माने पार'सि माने न'खरनि नाइबारहुड्स फैलायबाय लोगोफोरनि नियावनि माने आदा खासे थ' नै न'खर मोनसे बारलायसिगोन आरो ना खिनाव पुरा दुब्लिसोमोन सिगाङाव थ' नै दायो होलांसै लिसुआव बरिया बारबाय देग्लाय मोनासिगोन थाइजौ बारदोंमोन न सिलिबाय खारबु टाइम गैला इसिबा बिराद खुसि नामा बेरायनो थांनो मोनखाय बिराद खुसि नै बिराद खुसि अके
लोगोफोर लं ड्राइभआव माने दख'ना गाननो खस्थ' ना बेनिखायनो माने बेनि थाखाय माने लंपेन्ट आरो जेकेट माने बेयो मोजां गैया माने थ' बिनि थाखाय दायो बायनोसै आरो ना माने गामि खिनाखौलाय जोङो दख'ना गानगोन थ' बाहेराव उपाय गैया बिनि कम्फर्टनि थाखाय आरो ना उपाय गैया नङाबा आरो एसां गोजान 800 किल'मिटार दख'ना गाननो हाया ना मानसिया 800 किल'मिटार्स 800 बरफ स्न'फल लेट्स गो थ' लोगोफोर नै दायो नायगासिनो मा खालामगोन फैसा दङ नै मिथिया मिथा होलांसै दे गाबोन होलांसै रेडि गासै खैजन जागोनलै 8 जन जागोन नामा 8 जन ग्रुप दङ नै जोंनिया खैना गोदान लंपेन्ट बायलायसै हाबा जाना बेनिया आजिखालिनि सिख्लाथ' नंला बेयो बुरि मा खालामगोन बुट काट ना नै बरफनि थाखाय रेडि बरफनि थाखाय अनसुलिया लाजिदो नाहरलाय वाव पुरा हाइबार बरफनि इग्लुनि मानसि नुखाबाय दाबि दा इग्लु नुखाबाय दे पुरा रेडि टु इग्लुनि सिङाव हाबगोन नुखाबाय दे नुफुर coming from hibernation खिथालाय मा लाखो खिथालाय दे खिथारे मा लाखो दे खिथालाय सिङाव सोबायनो र' सुनजादा अलप देखाम भिडिअ नै मुनुनि निउ जेकेट नै पुरा माने दै नायदोंमोन ना माबाखौ ब्राउनखौ थ' निखौ नै लोगो लाबाय लोगोआ दा ओंखारथ'वानो उनाव खिथिगोन बेखौ गाबोन फैया लाजिदो नै मोनो खस्थ' जादोंबा ओमफ्राय लंपेन्टआ जाबाय बुट काट गाबोन सेम जागोन एकदम पुरा इउनिफर्म लाखादो बिसोरो मात्र जेकेटाल' बिनिया ब्राउन जाबाय आरो जोंनिया लोगोनिया बिनिया ब्लेक लंपेन्टआ सेम ना रेडि टु टावां नमिता टावां मा लाखो मिथिया जोंनिया सोलियो बयसफोरनियालाय मा फेसन खालामनो नङा होमबा जों जिखिजाया जों गरमखा नै दायो न' सफैफिनलायबाय ओमफ्राय नै ड्रेसफोरखौ बायना लाजोब्बाय आरो ना नै जादों जालासै जि गोलाव गस्लायानो नैखौ जाहा मुनुआ सिगाङाव 2 इयार्स सिगाङाव सेलाबासाव गानदोंमोन टावाङाव दोनलाय सेलाबासाव नै गानदोंमोन आरो ना नै दाबो दङ जि गोलाव नै ओमफ्राय नै जाहैदों नै बिहामजोखौ दायो नायगासिनो बिहामजोनि गोदान गस्ला दासो सिख्ला जाफिनदों माने मानसिया बेसारिया नैफोरखौ सिख्लाया बारा गाननो मोनासै ना दासो हाबा जानासो सिख्ला जाफिनदों दालाय बोरै जाफिनदों सिख्ला बुरि गैया गैनायालाय सरि दालोफोरनि नायदो नैबे जाबाय जोंनिया मुनुनि जेकेट से माने बहुत नै रोजा दै बहुत दाथा निश्चय रोजाखा थ' थान्दानि थाखाय बायखाबाय आरो सिङाव थागोन इनार सिङाव थागोन सुइटार दे ओमफ्राय लंपेन्टआ बेफोरो माबादो साजिलै लंपेन्टनि साजि नालाय इस बे खान्दा राखा नै जा सेनानो जाबाय जेकेटा ने नै खान्दाखा माला सेनाखौ मा नुसोदों खान्दा जाबाय लोगोफोर नै खैनाया नै मा जाबाय बाबारे हिनजाव गोदाना मा जाबाय दालाय मासे रकले बिबार बिहामजो मासे रकले टेन्टेरे दानि बिहामजो नायो नै मुनि आउटफिटआ माला नै आंनियाथ' बेनोसै आंनिया बेनो जागोन आरो जिन्सआ बेनो आंनिया आरो सायाव गानसे जेकेटा बोराय 1 बोसोर बोराय जेकेटा बेनोसै आंनिया बयसफोरा केवन नाया माथो बयस आर सिम्पोल ना मा होनदो दे बुं दे जुगफोराथ' सोलायबाय थायोना नङा होमबा दे सिगां जोंनियाथ' बा हाबा जाना फैनाय लोगो लोगो जों रुवाथि जाफैनांगौमोन दानियाथ' आरो जों मिथिबाय देलाय दासो मिथिबाय नै जुगा सोलायबाय दानिया बेखौबो लंपेन्ट सुला गानसिगोन कुर्ता गानसिगोन बेखौबो गानदोंमोनफोरासोना इबार गानसिगोन बेखौबो गानदो मालाबा गाननोसै
bihamजोनि हिगान होसिगोन इबार बे बायाना बिहामजोनि आइसखौबो मालाबा बरिया लांसिनो बेरायनो ना बरियानो जों फार्स्ट बेरायनोसै साननैसो उनाव शिलं नङाबा टाउन बरिया लांसै बिमाखौ लंपेन्ट गाननांगोन बाप्पा हा लंपेन्ट गाननांगोन बिनिफ्राय बुट जुथा गाननांगोन नङा सेन्देल गोजौ गाननांगोन सेन्देल गोजौ नोंथांमोनखौ माला तलफोर नोंथांमोना बुंलाय बिखौ लांनांगौ लाना मालाबा बिमाखौ माने खानसेबो माने बियो बेरायनो लिंबाबो थांखाया थ' मालाबा बिखौ बिराद कुर्ता गाननानै कुर्ता नङा नालाय कुर्ता नङा नालाय दख'ना गाननोसै नङा गाननाङा देलाय नोंखौ बरिया बर'आव नङाबा जिखि जाया हाजो एरियाखौ लांनांगौ कमेन्टफोर लांनाङा एसे कमेन्ट खालाम दे नोंथांमोना कमेन्ट खालामनो लांगोन आं बिमाखौ दे जों थांनायनि उनाव लांसै आरो बिमाखौ बरियानो आइ थाङा बेराय थाङा टावां थांदा टावां ना थांनो लुगैदों लोगोफोर लांना बुं हा न'खर गारा थांनो हाया आं सोरबा सासे खानसेनि थाखाय रुवाथि लाखिगोन ना रावबो गैयाबा न'खर गारनो खानसेनि थाखाय रुवाथि लाखिगोन ना भगबान आयो दे बेले दुखागोन ना हेल'